नै बाजै मोना खोथिया फुदों नुवाखै माथो मुर्ख सोबबागोन दालाय खुनाङा इखो दांनाङा मैला हो दांसो नागिरनायदां जात अने अने बुङो दे लाइफ फैनायफोराव सों आराम फैदों आङो एमिलियन फुनो रोंदोंना नोङो एमिलियन इसोरबो फुनाय नै No, dos thing. No, dos thing. आङो उदालगुरिनि जौगा उदालगुरिनि आङो उदालगुरि अखा हाबा मा थागोन अखा हाबा जोङो बेयावनो थानोसै हय नोंबो थागोन एमिलि नोंखा नायना हायलायसै हायलाय हायब्रा इयाव एमिलिन नै खोथिया फुदों आगैया आंना केसिया बसुमतारियानो जोंदाव ब्लग फुखाङाखै दा आङो माबा डिग्री फार्स्ट सेमाव फरायो न' हायलायथिङा हायलाय एमिलिन हायलाय ओइ दैयाव ओंखारलां एमिलिन इथि हाय जल्दि ओइ बे जोंहा आगैरै बे फुबाय थानाया जि फुखादों जोंदाव ब्लग आं गोसोआव गैला दै नाम्बारखौ सेभ खालामना खामाखै आं पात्ता गैला बावगारदों नोंसोरबो फुनाय नोंसोर खैथा हाखो हा नोंसोर खैथा हाखो नै इसोरबो फुनायमोन इसां फुखांबाय जौगा मा ओंख्रि जायामोन आब' जोंहा माबासोमोन आलु ओमफ्राय सयाबिन ओमफ्राय मेगिबो जाफादेरदोंमोन आरो ओंखामजों जोंदाव ब्लग बिरखांरा डिस्ट्रिक्ट क'क्राझार आं बावबाय दै नायलाय इसोरखौ नायलाय खैथार हाखो बाजै 17 हाबाय 17 थार फुनो हाबायनो बाजैया खोथियाखौ जौगा गोथावथार माथो आब'नो गोथावमोन दा जानो मेगिजों आं खामदों जानो जि गोथाव मोनखायो ओमफ्राय थुलुंसा बर' आब' आंनि चेनेलखौबो बुंना होलायनो मा होनदों थुलुंसानिखौबो साबसक्राइब खालामनांगौ नामा मिथिया आं मानसि होननो होदों आरो आं बुजियासै जाहा न'खराव
जौगाया सोंदों आरोना नोंस्रा न'खराव साबेसे दं आब' जाहा न'खराव 6 जन दोङो इसोरो गामिनि आरोना मा नाम नोंहा दे खिथादो रिंकि मा टाइटेल सैमाखौ इंलिसाव मा होनोलै खिथालाय न' हायलाय नोंबो हाय नोंसोर रोङो सना हायलाय हायलाय एमिलियन सना हाय लोक्षि र' आलसि हांनो दे आङो नै इथिंबो दं र' आलसि एमिलियन सैमाखौ इंलिसाव मा होनोमोनलाय नै जाहा गैयो निजा आरोना सैमाखौ इंलिसाव मा होनोमोन खिथादो सना खिथादो दे नहले मानसिफोरा रोङा सानगोन नोंखौ दे खिथादो देलाय खिथालाय आं लोमजानासो दोङोलै जों दाउ ब्लग नोंखौ खनसे देखायदो आब'नो आं लोमजानासो दं ओंखायनो देखायाखै आं गावखौ लोमजानानैनो बोरैबा जाजोबदों दे एमिलियन सना सैमाखौ इंलिसाव मा होनोमोन दे सरा नोंखौ रोङा सानगोन जौगा नों बिएफ दंना गैया आब'नो उनाव मिथिगोन दे देलाय एमिलियन खिथालाय मा गामोन देलाय एमिलियन देलाय सना सैमाखौ इंलिसाव मा होनो ओइ दे खिथा दे सैमाखौ इंलिसाव मावजिखौलाय दे मावजिखौ मावजिखौ सना दे मावजिखौ दे हा केट हांसोखौ मोजां होन दे मोजां होन हांसोखौ गाव होनो दे मोजां होन जुलि फाल्टु नले आं दा फिथा जाहोआ मेगि नोङालै गाव नङा दे मोजां बुंसना नै लोगोफोरा इहा दे मोसौखौ खामानि गैया बे बुंनो बासोदों नहले रोङो इयो फानसावखौ बाजागोन नोङो फानसावखौ आइ फाल्टु नङा आंनियाव नांगोन इलायलै एमिलियन दल था सोरा मा मैगं जाखो दे खोन्थादो लोगोफोर आरो मा खबर खोन्थालायदो नै आंखौ ससेल'सो लोमजानानै बोरैबा जाना दंजोबो आं नै मोजां नुस्रायालाय खोमसि जाबायना केमेराया लोमजाना अबस्था गैला बोरैबा जाजोबबाय नै इथिं माबा जादों मोनागोन नै आथियाखौबो लाफा गोरलै बायदिसो फियोनि आयौ गोरलै मानो खनसेया आंनिखौ नायसन हने जौगा आब' खनसे मिनिलायस्रानो थाजिम मोननायनि गोसोफ्राव आं मिनिबाना नोंसोरो गिखारगोन आंखौ ओंखायनो मिनिनो गियो आं बोरैबा खोमसि जालाय स्रां जालाय जासोदों आङो गोसो होनानै मिनिनाय खोनाबा नोंसोरो गिना सिखारगोन मा मिनिखो होननानै नायलाय इसोर मायदि गेलेदों आयौ नै जाहा आगै फुनायखौ जि फिसा फुखादों इखौलाय सोर फुनाय थुख्लि मा खबर थुख्लि हामा इदि मा खबर होननाय मुदि गानना हरबाय आयो नायलाय ओइ थुख्लि नायलाय आंखौ लोगोफोर ओइ थुख्लि
जों दाउ ब्लग नोंनि माथोआ मानो इसांदि गोरलैनो दा गोरलै नङा माहा लोमजानायखायसो बिदि खोनादों इयो जौगा आब'आ माथो जोबोद महर गोसाथारनो महर गोसा नङा असायसो बे जाहानि दुब्लि आरोना नै थांजोब्बाय गासिबो बै बेथिं थांबानो जाहानि न'खौ मोनहैयो गायबाय बेखिनियाल'सो गायाखै लाइ खोथिया फुनाय जायगाया बैनिफ्राय दै खिनायनिफ्राय बैसिम आरोना लाससिम ओमफ्राय बे नङा जाहानि आबौ लाहानिसो दुब्लिखौनो खिथिबायबाय थास्राबाय आं मानसिखौनो खिथिनो हालाना आङो बद लोमजानानै बोरैबा जाजोबस्रादो मानसियाथ' दुब्लिखौनो नायबाय था नोंसोरो नङा जों दाउ ब्लग नङालै आं नोंनिखौ उन्दै बायदिसो खोनाखायो गारांखौ लोमजानासो जादोलै खोनायाखै नोङो लोमजानासो जादों बिदि नंखाया होनदों ओरैनोसो होनदोंलै बिदिनोखाना मा मिथिला आङो नै दुब्लिखौनो नायबाय था नोंसोरो खोमसि जाजोब्बाय माहाय फुखांबाय आरोना ओमफ्राय ससे दंखौ मामामोनबो फुनायमोन आगैमोनबो फुनायमोन ओमफ्राय बाजैमोनबो फुनायमोन आरोना ओमफ्राय माहाय दंख' फुनो थाखाय बेथिं थाबा खोमसि नुयो थाबासो माहाय स्रां नुयो दुब्लि थाबायनाय गोग्लैबाथ' गैलालै मबाइल सबाइल नोंसोरलाय बहानि जाखो सासेया बुंदोंमोनदां क'क्राझारनि ओमफ्राय माबाया मा नाममोन इहा जों दा क'क्राझारनि मोनदां एम्बु सिन्थाय गालाबायलै एम्बुफोरखौनो गाला लांलायलायनोसै आब' नों बहानि थुलुंसा बर' आङो उदालगुरिनि नोंसोरलाय बहानि खोन्थादो गासिबो आयौ दैया गोदोरथारलै ओमफ्राय मोनसे बुस्थु खिथिगोन आरोना आं नोंसोरनो ओमफ्राय नोंसोरनिथिं बेफोरबायदि सायोना साया खोन्थाबानो जाबाय आरो जोंनिथिं सानाय खखाया आलाग बायदि मोनदों आं नोंसोरनिथिं सायादां सानदों आरोना आङो नै जोंना ना साग्राया इदिसो बे जाहानि सानो थाखाय दोनदो बेखौ माबानि बनायो आरो प्लास्टिकनि ओमफ्राय नोंसोरथिं सायोना साया खोन्थाहरलाय बिदि बनायनानै नोंसोरथिं सायोना साया जों दाउ ब्लग आंनि नाम्बारखौ ब्लगाव सोना दोनदों पात्ता गैला दे आङो माने नाम्बार गोदानफोर फैबोला खायफाखौ ब्लक खालामो आरो ना माने गिनाय नाङोना जेनेबा बेफोरबायदि नाम्बार गोदान फैबोला हरसिंगानि थुलुंसा बर' धुपगुरिनिसो नामा आगैयालाय थुलुंसा बर' हरसिंगानि आं होननाया आयौ मासे जानो नोंलाय जौगा
एसे मोजां देखायना होसाय आब' मोखांखौ गुड इभिनिंनि टाइमनि एसे सान्थि मोननायनि आब' ओरै गायसिगोन जोंहा बेखौ बृस्तिबारना बिनिफ्राय बे जायगानिफ्राय बेनिफ्राय बैसिम आरोना जाहानि दुब्लिया बे लाइनसेल' गपि हाय थुलुंसा बरम नों धुपगुरिनियानो मार ना नै इयाव लाव गायदोंमोन जास्रायासै अखादोंनो मोजां नुवालै खोमसि बोरैबा नुजोब्बाय आंलाय थुलुंसाखौ आङो सोरबा साननाय आरो बे धुपगुरिनिखौ सानाखैमोन आरो बोरैबा नुजोब्बाय गपि नुवाखैनो माथो सेस दे नाहर खनसे मालाय नुबाय दा नै खावब्लिब्लिनो बोरैबा सान्दुंबो गैला ओमफ्राय स्रांखौनो नुवाखैदां बारा गपि मा खबर आं कल खालामफिननो मोनस्रायाखै नोंखौ दुब्लियाव फैदोंमोन ना ओमफ्राय ओंखायनो डि एम ब्लग हाय आब' जा समायना नुयो नोंखौ आंनो थेंक इउ आगै गपि किउटखा नोंनो किउट नङालाय नै असायसायसो थुलुंसा बर' सोर साननायलै आब'नो आं सोरबाफोर सानदोंमोन आरो बाट नोंखौ होननानै सानफ्लाङाखै ओमफ्राय नोंसोरो बहा बहानिफ्राय नायदों खोन्थालाय माहा माहानि नोंसोरो गपि गपि मा जागोन नोंदों आं नोंखौ लानोसै जागोन ना जाया जागोन दे दानो लांफैखा नै दुब्लिथिं दंफैखायो आङो ओइथिंनिफ्राय लानानै खारखा आंखौ लांफैखादो गपि डि एम ब्लग नों माहानि मा होनगोन जालायो ओमफ्राय कमेन्टखौ होनानै माने जेबो हराबा आरोना मनजित दैमारि हाथाइखौ खनसे खिथिलायनो खिथिनो हाया सना गोनांसो आंहाबो हाथाइया गपि हाब्रुआव गोग्लैबालायनो गोग्लैया दे जोंहा पाक्का थालायनासो दोनखादों नों फाइबा लांफैनो थाखाय गरम मोनसोदोंलै हामा गरमखा ओमफ्राय आङो लाइभ फैगोन होननानै सानाखैमोन आरोना जि आसखा दंखायो मानसियाबो ओमफ्राय अकसमातसो फैनाय जादों बे दुब्लियाव हायनायावसो लाइभखौनो होस्रांसैदां होननानै सानबाय आरोना ओमफ्राय होस्राबाय आं खैथा जाखो दायो 5:47 जाबायानो ओमफ्राय नोंसोरो आंखौ दाखालिबावै भिडिअ होनाय नुवाखैमोन ना ओमफ्राय बहुत प्रब्लेम जादोंमोन आरोना ओंखायनो होआखैमोन आं भिडिअ मानसिया हेपि थाबासो मोजां जायोना भिडिअफोराबो ओंखायनो दुखुआव दंमोन आरोना आं ओंखायनो होआखैमोन गपि ट्रेक्टर लाना लायगोन नोंखौ आं मा होनखो दुब्लिनिफ्राय लायनांगौबा जागोन दे ट्रेक्टरावबाबो हांगोन आं ओमफ्राय लोगोफोर आं माने जोंहा कमेडि भिडिअ फैगासिनो आरोना ओमफ्राय नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय बिहारि ओमफ्राय बिब'नांसो ना मामोन बावलायलांबाय कमेडि भिडिअ फैगासिनो आरोना बे साननैसोआवनो
आयौ गपि नोंनि कमेन्ट नायनानै जाला आं मिनिनो ओंखारनाया नोंजों रिल्स भिडिअ बानायनो लुबैदों फै फै बानायनो जौगा आं साराबिलनि आब' अ नंगौ नामा आगै गपि नोंनि क्रास आं क्रास जाथावना नङालै आं नोंनि माला एक्टर नोङो बड' ब्लग माहानि नों आगै आङो उदालगुरिनि आरोना ओमफ्राय दाबो 2K खौनो खालामना होआ नोंथांमोना सेयार खालामना होनांगौ माहाय भिडिअ बा ओमफ्राय भिउआनो मबेयाव फैयो मबेयाव फैया भिडिअखौनो मोजां होनो हायाना ओंखायनो थाखाय फैया दां भिउआनो फैस्राया ओमफ्राय 2Kबो जाथारसिगोन 2K खालामना होदो सेयार खालामनानै अनजालि बर' आब' सनानो आगै गपि आं खामला मा आं खामला होगोन दे आं खालामला होगोन दे क्रास दाहाय मा होनखो बुजियासै आङो गपि सिं ओइ गपि एक्टर गपिया मालाय एक्टरसो बे खाफाल मोनसेखौ खिथिनो हाथारा आं मानोना सना दंहा बे खाफालाव खाफाल मोनसेया सना दं आंहा नुथारबायमोन सना लागायना लादो आं बर' ब्लग आंनाबो उदालगुरियानो बाट नोंना मा गामि इदिनो हरसिंगाथिनि आरोना खोन्थाथ'ला आङो अ गपि 2K साबसक्राइबार खामना होगोन दाहाय जागोन दे एक्टर गपियाबो ना जा मोजां मोजां भिडिअ बानायो माला बैबे आङो बागुसाव दुगैनायखौ नायनानै सेस जाबायमोन गपिनि भिउखौ बागुसाव उन्दुनानै दुगैनाया गपि ओइ कमेन्ट हरलायबासो इन्टारेस्ट जायोलै नहले बरिं मा होनगोन मा थागोन जास्रायो आंथ' आङो लाइफ फाइनि थाखायनो दायो एमबि सब्र'खादों र' आङो नलथा एमबिया दै भिडिअ नायै नायैनो जोब्बायमोन गपिनि भिडिअबो नायनाय आङो थुलुंसा मा गामिनि बुङा बुंथ'ला दे आङो नों मिथिखागौ आरो आं मा गामिनि अनजालि बर' आब' नोंस्रा सोर सोर दं माइनाव जाहा मामा बाबा ओमफ्राय आं ओमफ्राय आगै साथाम दं आरो गासैदों 6 जोन गपि बाकसाव बेसे मोजां दुगैनानो आंबो दुगैनो हैगोन र' मालाबा थुलुंसा आं बुङालै उनावफोर मिथिगोन ओमफ्राय आं किउ&A भिडिअ लाबोनो सानदोंमोन ओमफ्राय गासिबो आंनि बागै मिथिजोबखानायसो दां साबसक्राइबारफोरानो ओंखायनो आं किउ&A भिडिअखौबो लाबोनो सानबाबो हाया आरोना मानो होनबा आंनि बागै गासिबो मिथिजोबखानायसो जेबो सोंहरखाया ओंखायनो आं मारै लाबोगोन जेनेबा जेबो कुइसनखौनो खालामाबा आं बोरै लाबोनो नङा होमबा किउ&A भिडिअ ओंखायनो लाबोनो हाया आरो आं दाखालिबो किउ&A भिडिअ लाबोनो सानदोंमोन बाट रावबोआनो आंखौ कुइसन सोङा ओमफ्राय मा होनना लाबोनो आङो मानोना आंनि बागै गासिबो मिथिजोबखानायसो दां गासिबो मिथिजोबखानाय गपि आंनि भिडिअ नायनो मोजां आरो बुंना हो दे आंनि चेनेलखौबो 30K जाथोंसै गपिनिखौबो साबसक्राइब खालामहैनांगौनो दे नोंथांमोनाबो खालामहैबानो जाबाय गाबोनफोरनो 2K जागोन आब'नो नोंसोरबो सेयार खालामना होबानो जाबाय 2K खालामना हो जौगा
जि मा खामोन मा थागोन न'फोरावनो लाइफ होनो थाखायबो मा बुंगोन मा थागोन जायोना ओंखायनो बालायलाङो दिनै हायबाय आरो लाइफ नोंसोरो आंनि चेनेलखौ शेयार खालामना होआबा नै नोंसोरखो नोंथांमोना मिनिनो मोजां मोनो ना मोना आंथ' खिन्थु बहुत मिनिबाय थानो मोजां मोनो आरोना माने मिनिनानैनो दुखुफोरखौबो जेनेबा गोजान खालामनानै दोननो हायोना ओंखायनो थाखायनो आं मिनिनो बहुत मोजां मोनो गामियारि फिलिम प्रडाक्सननो आदा गपि केसिया समायखागोन नोंजोंनो दा एदावबाय थानांला नों इदो एदावनाङा आंखौ बिदों माला जेबा बोराबगोन माहाबा नुबाय बायबा लकेल फोरथलांसोसै मिनिसुलिनो बुखि बुखि खुगायानो साजोब्बाय आंहा दा मिनिबाय थानानै नोंसोरजों मिनिलायनानै दा न'आव दब बुजाहैबा गैला बारा मिनिबा बुजायोबालाय आरो मानसि जायोबालाय इस थेंक इउ जाबावो गपिखौ ए गपिया थेंक इउ होनलायबावो थोद मिलाया मा नोंसोर मा मा ओंख्रि जानाय दे खोन्थाहरदो आंबो माहाय खोनासंनानै लुगैना थानोसै आङो मा होनो दुब्लि खाथियाव दं आरोना नै लकेल लकेल बावसो नामाबो कपि जिबौ बेदर जाफेरबाय ना आं जाफेराखै दै खुसिया जाबानो जिबौ जानाय बायदि मोनो आं माने एखदम बोरैबाबो मोनलायलाङो आरोना खुसिया जाबाला जिबौखौनो जादों बायदि मोनलायलाङो आं सिनायाखै लकेल गे मा होनखो ओहो आं सिनायाखै नोंखौ आयौ मा होनदों इयो दिदोमनो दख'ना बा गपि नों मिना फाग्ला बायदि मोनखायो आं इस फाग्ला जागोनबो बारा नायबाय थानाङा गपि मोनाबायलै मोनाबाय थांनांसिगोन कपि मा खालामदों दायो नोङो बे लकेला आंनियाव नाम्बार दंदांलै सोरमोन बाट आं चेनेलजों मिथियाखै आरोना सोर आंखौ नायबाय दं नायबाय था होमबा आरो फाग्ला जानाङा नों फाग्ला जागोनबालाय आंनि थाखाय नायबाय था जाहानाव खोथिया फुनोबा फैबानो जायोमोन मानसियानो गैयामोन नै गथ' फुनायमोन बैयाव फुदोंमोन आरोना जा खोथियाखौ मानसियानो गैयामोन नोंसोरो फैबानो जायोमोन रितुमनिनि एक्टर सोर मिथियालै आं रिंसार राधा माबानिया नामा टंलाथिंनिया गपि हरसे लाइभ थाबाय था नायबाय थागोन आं हारसिं बाबो हरसे थागोन आं बा हरसे लाइभ होगोन आं
हाननो हाला आङो ओमफ्राय मोनाबाय थांनांसिगोनसो ओइलाय जाहानि बारिया नै बारिखौबो देखायलांलाय लायोनो आरो बोरैबा स्रां बोरैबा खोमसिसो नुबाय थादों सुमित बर' बाथार मा जयन इलाय नोङा माने कपियानो जेनेबा माबा माबि कमेन्ट हरदों नालाय ओंखायनो रिप्लाय होदों आरो ना आङो गासिखौबो होदोंथ' रे बेखौल' होआखै दे कपि खालामबानो जाबाय अखा हादोंना हायाखै नोंसोरनि जाय दै फैदोंमोन ओमफ्राय दा फैयाखै आरोना गपिनि नाम लाबाय थानायखाय बुंदोंना गपिनि नामखौनो लाला दे आङो एक्टरसो होनसिगोन आं कपि होनला सुमित माहानि हो सुमित नोङो सुमित बर' मानसिफोरानो साबाल'सो ओहो गपिया आंनि बेब नङा जास्ट लोगो आरोना गपिनि नाम लाबाय थानायखाय बिएफ सानमारदों नामा नोंसोरलाय नाथाय नोङा दै लोगोसो जास्ट ओरैनो ज' खालामदों आरोना बेबो सुमित नंगौ नामा आब'नो नंगौ दा अनजालि बर' मा ओंख्रि जाया दानि माबा मा होनो सयाबिन आलु ओमफ्राय मेगिजोंबो जादोंमोन आरोना आं मेगि संनानैबो खामदोंनो मेगिजों जानो जि गोथाव मोनखायो आं सुमित बर' माहानि नों आब' आङो उदालगुरिनि नंगौ दा फ्रेन्डसो दासो खोन्थाखांदों आङो माबा आलु ओमफ्राय सयाबिन सुमित बर' नंगौ दा होनदों थाम्फै अरसोबायलाय थांनांसिगोनदां दुब्लि खाथि ना आरो औवा बारि दं बेथिं नै मनिसा दैमारि मा खबरनो मोजाङानो आंहा खबरा दायो लोमजाबाबो मोजांखा अनजालि बर' मा खबर मोजाङानो मा र' मामा लिंहरबाय थांनांसिगोन आङो बेसे बिगा दंलै हायालाय बिदिनो दं आरो ना माहाय गैजो नङा अनजालि बर' मखनाय सुमित बर' आब' नोंनि बेब दंना गैया उनाव मिथिगोन अनजालि बर' आब' दानो थांथ'नाङा देनो माने मैगं सायनो लिंहरदों आरो मामाया थांसिगोन आङो गपि बारिखौनो लाङा दे लाङा रावबो लांनो हाया आंखौ गिखायोसो मानसिफ्रा मा मैगं दैनो खोन्थाखांबाय आं उनाव खिथासिगोन दे आं दंना गैया सुमित आं लायनोसै ना नोंखौ आब'नो मोनलांबाय नामा ओरैनो ओमफ्राय लोगोफोर आं दोनथ'नोसै दे ओमफ्राय गाबोनफोर बा
सबनियाफोर लाइभ फैफिनगोन आं नेना थाबानो जाबाय आरो चेनेलखौ 2K खालामना होथारथाब ओमफ्राय आं दोनथ'नोसै आरो ना थाथ'दो बयबो बाय बाय थाथ' गासिबो मोजाङैनो दे लाइभ होफिनगोन आरो ना आङो गाबोन नहले सबनियाफोर होफिनगोन आङो नेना थाबानो जाबाय नोंथांमोना दे होमबा ना दोनथ'नोसै आङो नहले रायलायबा रायलायफ्लांबाय थानो नागिरो दे होमबा